खुलुमबाय लोगोसे आंनि बड' एजुकेशन 19 चेनेलाव बरायनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान जीके सोंनायजों लोगोसे फिननाय लाबोलायबाय आसा खालामो भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन सोंथिखौ जागायनायनि सिगां आं मोनसे फोसावथाय होनो सिगांदों बेनो जाबाय आं गोदानै मोनसे इउट्युब चेनेल खुलिबावदों लोगोफोर बेनो जाबाय बर' हेडलाइन आपडेट आसा खालामो नोंथांमोना निश्चय बे गोदान चेनेलखौबो सापर्ट खालामगोन लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होना होगोन आरो जुदि नोंथाङा दिनैसो गोदानै बे चेनेलाव हाबदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलां बिदिब्ला जागायनोसै Question number 1 गाहायनि सोर सासे लिरगिरिया एन ओमेन इज नो मैन बिजाबनि लिरगिरि सो बेनि करेक्ट आन्सारा जागोन ऑप्शन नंबर ए इटा फ्रान क्वेश्चन नंबर 2 इंडियन कन्स्टिट्यूशननि बबे मोनसे आर्टिकला यूनिफॉर्म सिविल कोड फॉर द सिटीजनजों सोमोन्दो दं सो बेनि करेक्ट आन्सारा जागोन ऑप्शन नंबर ए आर्टिकल 44 फेसबुक पेजखौबो फलो खालामनो दाबाव लोगोफोर Question number 3 गाहायाव होनाय भारतनि बबे मोनसे रायजोनि गेजेरजों कर्कट रेखाया बारलाङाखै कर्कट रेखा होनना बुङोब्ला नोंथांमोना मिथिखायो नङा होमबा सो इंराजियाव जायखौ जोङो ट्रपिक अफ कैंसर बुङो आरो बे ट्रपिक अफ कैंसरा जोंनि आसामनि गेजेरजोंल' बारलाङाखै सो बेनि करेक्ट आन्सार जागोन ऑप्शन नंबर बी आसाम Question number 4 भारत हादराव मा जुनारखौ नेशनल हेरिटेज महरै सिनायनाय जायो सो बेनि करेक्ट आन्सारा जागोन ऑप्शन नंबर ए एलिफेन्ट क्वेश्चन नंबर 5 कामसाली डान्सआ गाहायाव होनाय बबे मोनसे स्टेटनि ट्रेडिशनल डान्स सो बेनि करेक्ट आन्सारा जागोन ऑप्शन नंबर सी कर्नाटका क्वेश्चन नंबर 6 गांसे बिलाइनि मोखां बाहागोआव थानाय फोर्सखौ मा होनना मिथिनाय जायो सो बेनि करेक्ट आन्सारा जागोन ऑप्शन नंबर बी स्टोमाटा आं नोंथांमोननो स्क्रिनाव बिलाइनि फोर्सफोरनि मोनसे पिक्चार होना होगोन अब्ला नोंथांमोना क्लियरलि बुजिगोन दानिया फैदो क्वेश्चन नंबर 7 17 लक सभा पार्लियामेन्टआव गासै बेसेबां आइजो मेम्बार दं बेखौ मिथिना लानाया जोबोद गोनां जिहेतु दा जोंना जानो गोनां माखासे आनजादफोर दाखालैसो गोदानै ओंखारनाय नटिसआव माखासे आसामनि कम्पिटिटिभ आनजादाव जोबोद इम्पर्टेन्ट बे कुइसना सो मिथिनानै लानाया गाहाम सो बेनि करेक्ट आन्सारा जागोन ऑप्शन नंबर डी 78 17 लक सभा पार्लियामेन्टआव गासै आइजो मेम्बारफोरा 78 जन दं लोगोफोर बेखौ नोट खालामनानै ला जाय नोंथांमोननि जानो गोनां आनजादनि थाखाय जोबोद हेल्पफुल जागोन बेनिफ्राय फैदो क्वेश्चन नंबर 8 नीलाचल हाजोआ भारत हादरनि सिङाव थानाय बबे सोहोराव दं सो बेनि करेक्ट आन्सारा जागोन ऑप्शन नंबर डी आसाम गुवाहाटी नोगोराव आरो नीलाचल हाजोनि थिखिनियाव मा दंमोनलाय लोगोफोर कमेन्ट खालामहर क्वेश्चन नंबर 9 गाहायनि बबे दैमाया जग दै बाज्रुमखौ सोमजिखांहोदों जायखौ गारसपा होननानैबो मिथिनाय जायो दै बाज्रुमनि मुङा मा जग आरो बे जग दै बाज्रुमखौ बबे दैमाया सोमजिखांहोदों सो बेनि करेक्ट आन्सारा जागोन साराबती रिभार बे साराबती रिभारा बबेयाव दं लोगोफोर कमेन्ट खालामहर आरो जुदि फिननायखौ नांगौबा कमेन्ट खालामहर आंनो होना होगोन बेनिफ्राय लास्ट क्वेश्चन महात्मा गान्धीया क्वाइट इन्डिया मुभमेन्टखौ बबे सोहोरनिफ्राय जागायामोन एबा बबेयाव लन्च खालामामोन बिदिब्ला बिनि फिननाया जागोन बम्बे सो बेबो जोबोद इम्पर्टेन्ट क्वेश्चन कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय सो बेखौबो नोट खालामनानै लानो हागोन लोगोफोर सो दिनैनि भिडिअआ एसेनोसै